दिनैहाय जोङो बे कानिबुर होननाय गामि आन्डार चिरां डिस्ट्रिक्ट आरो VCDC बेंटल पस्ट अफिस बेंटल बेनि आन्डाराव बे कानिबुरा गोग्लैयो। दा जोङो NSS इउनिट जोंनि प्रग्राम कअर्डिनेटर डक्टर एनस नार्जारी बिथांनि गेजेरजों जोङो बोसोरफ्रोमबो बयनिख्रुइबो गोरिबसिन न'खर जाय न'खरफ्रा अनसुंथाइ मोननायाव जोबोद गोनांथि आरो न'खराव बिसि फिसा आरो गथ' गथाय फरायफुनाय गोनां बेफोरबायदि न'खरखौ जोङो नोजोर बोनानै हाजासे गोसो होनानै गोरिब न'खरफोरनि थाखाय जोङो NSSनि थ्रुयै गंसे गंसे न'खौहाय जोङो जेब्लायबो थांखि लायो आरो लुफुंनानै होयो आरो बे थांखि लानाया दानिल' नंला गोबाव समनिफ्रायनो जोङो NSSनि गेजेरजों बयनिख्रुइबो गोरिबसिन न'खरफोरखौ जोङो न' लुखांनानै होनाय जायो। पस्ट खुन्थिया 6था गायनानै होगोन आरो रुमखौ गेजेराव बोखावनाय जागोन। मानो होननानै बुङोब्ला बे न'खराव सासे हिनजावसा गथ' दङ फरायफुनाय बिथाङा बेंटल हायार सेकेन्डारियावहाय फरायगासिनो दङ क्लास 7आव। दा क्लास 7 जानायलाय जोङो बिथांखौ जोङो सिन्था खालामदों जेन बिथांनि थाखाय जोङो गंसे आलादायै रुम थायोब्ला बिनि फरायनाया साबसिन जागोन आरो गुबुन हिनजावसा गथ'फोरबायदि सौसिलांनो हागोन फरायनायनि बेलाजोंनो आरो गावनि बिमा बिफाखौबो सानसे समाव नोजोर होलांनो हागोन। नैबे थांखिजों जोङो बे रुमखौहाय 20 फुट आरो गुवारा 11.5 फुट बे न'खौहाय जोंनि NSSनि फरायसा गथ'फ्रा लुगासिनो दङ आरो लुफुंनानै दिनैनि गेजेरावनो जों होलांगोन। जोंनि NSS बेंटल कलेजनि इउनिटआ 100 दङ 100 जन आरो बे 100 जन गथ'फ्रा दिनै सफैजोबदों आरो सोरबायाबा औवा दानगासिनो दङ, सोरबायाबा पस्ट खुन्थिया जावगासिनो दङ, सोरबायाबा पस्टखौ लायदों, सोरबायाबा फारसेजों दिनै सानसेनि खामानि जानायलाय ओंखाम संदों। नै बेबायदिनो साफ्रोमबो गथ'आनो इनभल्भ जादों आरो जोंनि उनथिंजाय नायोब्ला माखासे गथ'फ्रा फाथिसेना इन्जुरनि थाखाय हेबगासिनो दङ आरो माखासेया नैबे न' जा गसंनानै दं थिलेबलेब फिसानो बेखौहाय औवा खुन्थिया गायसनगासिनो दङ। माने साफ्रोमबो गथ'फ्रानो एक्टिभ महरै पार्टिसिपेट खालामगासिनो दङ। जोंनि NSSआ प्रग्राम कअर्डिनेटरा सोलायबोबाय थादों आरो साफ्रोमबो कअर्डिनेटरनि आमोलाव गैयाबाबो जोंहा दासिमावहाय 9 to 10था न'खरफोरखौ जोङो लुफुंनानै होबोनो हाबाय दिनैसिमाव। बे कानिपुर गामियावहाय जोङो गोरिब सासे सुबुं बिथांनि मुङानो गार' नार्जारी आरो बिथांनि बिसि आरो बिथांमोनहा सासे 4 थाखोआव हौवासा गथ' फरायनाय दङ आरो हिनजावसाया दायो 7 थाखोआव फरायगासिनो दङ।